खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बयबो मिथिगौदि सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि गोबां गामिफोरा बिटिआरआव सोसनजाबाय। मख'जाथावदि 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा जायो आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथाजोंनो सनितपुरनि गोबां गामिफोरा सोसनजाबाय आरो बेनिख्रुइ साबसिन एबा गोजोनथावसिन बाथ्राया जाहैबाय BTC काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो दान मोननैल'सै आरो बे BTC काउन्सिल बिसायख'थियाव गिबि खेबनि थाखाय सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि गोबां रायजो राजाफोरा BTC काउन्सिल बिसायख'थियाव भट थुनो मोनसिगोन आरो बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों दि 125th एमेन्डमेन्ट बिलआ बोहैथि दानावनो जागोन आरो बे बोहैथि दानाव जानायनि उनाव 60टा BTCआव एबा बिटिआरआव गासै मोन 60 बियाब जानो थांगासिनो दं। नाथाय बिसायख'थिनि सिगां बे मोन 60 बियाबा जानाय नङा। बिसायख'थि जोबनायनि उनावनो एमेन्डमेन्ट बिल जेराव 125th एमेन्डमेन्ट बिल जानायनि उनाव बे समाव 60 बियाबा बिटिआरआव एबा बिटिआरनि सिङाव 60 बियाब जासिगोन होननानै बे समाव रोखा फोरमायदों। जेराव गोलाव सम बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथ गहपुरा माब्ला बिटिआरआव सोसन जागोन बेनि बाथ्रा एबा बे बाथ्राखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दंमोन आरो दायो बे समाव मोन 60 बियाबा बिटिआरनि सिङाव माब्ला मोन 60 बियाब जागोन बेखौ लानानै बाथ्रा सावरायनायबो सोलिगासिनो दं आरो बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों दि 125th एमेन्डमेन्ट बिलआ बे जुलाइ दानावनो जाहैगोन आरो बे 125th एमेन्डमेन्ट बिलआ जानायनि उनावनो बिटिआरआव गासै मोन 60 बियाबा जासिगोन होननानै रोखा फोरमायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। गासै डेलिमिटेशना जागोन जेब्ला 125th एमेन्डमेन्टआ जागोन। दा 125th एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 शिड्युल दङ ओंखायनो जास्लाबाखिसै जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बियो एमेन्डमेन्टआ जागोन। नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समस्ति जानांगौमोन बियो जास्लाबनाय नङा। जेरै जेब्लायनो माने 125th एमेन्डमेन्टआ जागोन बिनि उनाव जोंनि समस्तिया अट'मेटिकलि 60 जागोन। गासै डेलिमिटेशना जागोन जेब्ला 125th एमेन्डमेन्टआ जागोन। दा 125th एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 शिड्युल दङ ओंखायनो जास्लाबाखिसै जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बियो एमेन्डमेन्टआ जागोन। नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समस्ति जानांगौमोन बियो जास्लाबनाय नङा। जेरै जेब्लायनो माने 125th एमेन्डमेन्टआ जागोन बिनि उनाव जोंनि समस्तिया अट'मेटिकलि 60 जागोन। गासै डेलिमिटेशना जागोन जेब्ला 125th एमेन्डमेन्टआ जागोन। दा 125th एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 शिड्युल दङ ओंखायनो जास्लाबाखिसै जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बियो एमेन्डमेन्टआ जागोन। नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समस्ति जानांगौमोन बियो जास्लाबनाय नङा। जेरै जेब्लायनो माने 125th एमेन्डमेन्टआ जागोन बिनि उनाव जोंनि समस्तिया अट'मेटिकलि 60 जागोन। गासै डेलिमिटेशना जागोन जेब्ला 125th एमेन्डमेन्टआ जागोन। दा 125th एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 शिड्युल दङ ओंखायनो जास्लाबाखिसै जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बियो एमेन्डमेन्टआ जागोन। नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समस्ति जानांगौमोन बियो जास्लाबनाय नङा। जेरै जेब्लायनो माने 125th एमेन्डमेन्टआ जागोन बिनि उनाव जोंनि समस्तिया अट'मेटिक